जोंफोर हामलायनाय बा हरनायजों लोगोसे जों नोंथांमोनखौ जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि प्रेसिडेन्ट भाइस प्रेसिडेन्टनि गेजेरजों जों बरायना लायो। लोगोसे आसा खालामनाय थादों नोंथांमोननि गासै गेदेर हाबाफारिखौ रेसपन्सिबिलिटियाव इसोरा नोंथांमोनखौ दैदेननो थाथोंसै। जे गेदेर मोनसे बिबानफोर दङ बेखौ मोजाङै जादों इसोरा हामजानाय बायदि मावफुंलांबाय थानो हागोन। खुलुमबाय। दिनैनि बे जोबोद मेहेरगोनां गोथार बुब्लियाव जोंहा बेवहाय जौसाङाव नुजाथिनो हानाय जोंनि गासैबो प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनाय बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि बे गासै मानगिरि बिबानगिरि बिथांमोनखौ आं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय बावदों। जोंहा बेयाव नुजाफैनाय जोंनि जेब्लायबो जिउखौ बोसोन होबोनाय धोरोमनि लामाजों आगान सुरनाय इसोरजों जोंखौ जेब्लायबो सिनायथि होबोनाय जोंनि धोरोम गुरुफोर जोंनि सिबिजाथाव पास्टर जोंनि मानगिरि रेभारेन्डफोर गासै मानगिरि नोंथांमोन आरो बेवहाय नुजाफैनो हानाय गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनाय जोंनि सिबिजाथाव साबसिन नोंथांमोन आरो गासै जोंनि बे बाप्टिस्ट कनभेन्सननि कनफारेन्सआव नुजाफैनो हानाय जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव आंनि रायजो राजा सिबिजाथाव नोंथांमोन फैयै फैयै देग्लायबो इसोरनि अननायाव नोंथांमोननि गेजेराव सफैबावबाय। जोबोद मोजां मोनो बिबिसिनि बे कनफारेन्सआव फैनो, मानो होननानै बुङोब्ला बेवहाय जों बयखौबो लोगो मोनो आरो बे बयनिख्रुइबो मोनसे देरसिन हाबा जोंनि गेजेराव जे जों बयबो फैनानै जयैनो इसोरखौ जों बिनिफ्राय गाबज्रियो सिबियो। इसोरनि बाथ्रा इसोरखौ जोङो जेब्लायबो गोसोआव लाखिनांगौनि बाथ्रा, इसोरखौ जेब्लाबो सिबिनांगौनि बाथ्रा आरो बेजों लोगोसे जोंनि मानसिनि जिउ हिसाबै जोंनि बिबान जों माबोरै मावफुंलांनांगौ बेफोरखौ बेवहाय सावरायनाय जायो। जोबोद मोजां मेहेरगोनां माखासे आयदा टपिकनि सायाव देग्लाय बे कनभेन्सना सावरायदों। जेरै जिसुनिथिङै नोजोर होनाय, उल्था जाबाथ' सेस जाखायो नङा होमबा? जोंबोथ' जेब्लायबो बेखौनो फोरमायो इसोर नङाबा जों दान्दिसेबो थावरिनो हाया आरो बे बाथ्राखौ ओंथि गोनाङै जोंनि जाय स्पिकार्सफोर जाय गियान गोनांफोर बाइबेलाव जेखौ बुंदों बेखौ जोङो बयनिबो दिनै बेवहाय फोरमायनानै होदों, जोंनो गियान होदों। बेनि अनगायैबो दालाय आयदाखौ लादों जिसुआ जोंनि मुगानि अन्थाइ, बे आरो मालाबाबो नोंसोर जानो रोङा। धोरोमारि बिथिङाव बिनि सोमोन्दै जोङो मोजाङै बे कनफारेन्सआव फोरमायदों, बोसोन होदों। गोजोन होग्रा जा, जों बयबो गावल' गोजोन थाब्लाबो जाया, जों गुबुननि थाखायबो खामानियाव फैनांगौ। इसोरनि जोंखौ सोरजिनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जों सोरनिबा खामानियाव फैनांगौ। खालि गावल' मावनाय जानाय गावखौल' सानोबा बियो मोनसे ओंथि गैयै जिउ। ओंखायनो जोङो गुबुननि थाखायबो साननांगौ, गुबुननि थाखायबो मावनांगौ, गुबुननि गोजोननि थाखाय जोङो हाबा मावनांगौ आरो जों गाव सासे गोजोन हास्थायसुवाल' जायाजासे गोजोन होग्रा जानो हायोबासो बे संसाराव सासे गाज्रि मानसिया खमायगोन, आंनिफ्रायसो खमायगोन आरो मोजां जायोब्ला सासे मोजां मानसि बारायगोन। गतिके बेफोर गासै आयदाफोरा जोंनि जिउआव आं सानो गावखौनो गाव समाजारि बिथिङाव गोबां थुलुंगा होदों। माहारि दानायाव ख्रिस्टियानफोरनि बिहोमा बेखौ सानख'नो हायो। गासैबो सोलोंथाइनिफ्राय लानानै साइन्सनिफ्राय लानानै बायदिसिना बिथिङाव गोबांथार बिहोमा। धोरोमावनो धोरोम गुरुफ्रा जेब्लायबो बुंदों जे जोङो अरायबो गुबुनखौ मोजां मोननो हानांगौ, गुबुनखौबो अननो हानांगौ, गुबुनखौबो जोङो अनसायनो हानांगौ, गुबुनखौबो जोङो सिबिनो हानांगौ।
आरो बेबायदिब्लासो बे मुलुगाव जों बयबो आलो गोजोनै थांनो हागोन आरो बयबो अनलायनानै जोङो थांनो हागोन। आं गोलाव जेबो बाथ्रा बुंनो सानाखै दिनै बयबो मोनसे गोसो गोरबोजों जोंनि प्रभु इसोरनि बाथ्राखौ बयबो गोसोखांदों आरो बेखौ लानानै जोंनि जिउखौ जों माबोरैहाय मोजां खालामनो हायो आरो समाजारि जों मोनसे जिब हिसाबै जों माबोरैहाय आब्रुथि गोनाङै जोङो जिउ खुंलांनो हायो आरो जयै खौसे आवगायलांनो हायो बेफोरनि गासैबो गुदि बाथ्रा आरो बेफोरखौ जों बयबो बेवहाय सानगासिनो दङ। धोरोम गैयाबा जेबो जाया, धोरोमजोंसो गासैबो धोरोमारि इसोरखौ फोथायनाय इसोरखौ सिबिनाय फारागा बेल' दा जोंहा खृष्टानाव राइट दं, खृष्टानाव सुबिदा दं। इसोरखौ नागिरनाय मानसिया खृष्टानाव फैबा थाब मोनो आरोना इसोरखौ खोन्थाग्रा मानसि दं, इसोरखौ सिबिनो जायगा दं आरो बायदिसिना बेवहाय खैफोद आफोद गोलैयोब्ला बे खैफोद आफोद गोलैनायनो राहा फोरमायनानै होग्रा खृष्टानाव सिस्टेम दं आरो बे सिस्टेमा मानसि समाजखौ मानसि माहारिखौ जिउआव थांनानै थानायाव गोबां माने मदद खालामो। ओरैनो नोंथांमोना खाफाल गोनां जे नोंथांमोना दिनै 111निफ्रायनो नोंथांमोना जिउनि लामायाव मोनसे गाइड मोनबोगासिनो दङ जे इसोरासो इसोरखौ जों मानो सिबिनांगौ, जोंनि जिउआ मा, जोंनि जिउखौ जों माबायदि बाहायनांगौ, जोंनि जिउआ बोरै बे मुलुगनि बे संसारनि गाहामनि थाखाय खामानियाव फैनांगौ बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना नोंथांमोननि जि गुरुफोर बिथांमोननिफ्राय अरायबो मोनबोबाय थादों। गोबां धोरोमनि नामाव धोरोम दं, नाथाय बेफोर धोरोमफ्राव दिनैहाय खृष्टान धोरोमाव जेरैबायदि मोनसे सिस्टेमनि गेजेरजों सानफ्रोमबोनि जिउआव जों धोरोमनि गियान लानो हायो, धोरोमनि सोलोंथाइ लानो हायो, बेफोरबायदि गियान सोलोंथाइखौ गोरलै मोननायनि खाबु गैया जि खृष्टानाव दङ। ओंखायनो बिबिसिनि गासैखौबो आङो खाबुफोरनिफ्राय आशिर्बाद मोनगोन आरो इयुन दिनाव जिसुखौथ' जों नेगासिनो दङ, निस्सय फैनानै फालो फालो थांफानो मोनगोन जों, नङा होमबा? गासैबो बेखौनो मिजिंथिनानै बयनिसिमबो आङो बे बिबिसिनि कनफारेन्सआव गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। हामबायसै।